खुलुमबाय गासैखौबो ABCD YouTube चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। फै जों दानिया फारि फारि गासैबो सोंनाय फिननायफोरखौ जोबजासिम नायलांदिनि। In the which village situated by कामाख्या टेम्पल? कामाख्या थानसालिखौ बबेयाव दङ? कामाख्या थानसालिया बबेयाव दङ होननानै सोंदों। बेवहाय अप्शन ए दं आगरतला, अप्शन बी आव दङ गुवाहाटी, अप्शन सी आव दं शिबसागर आरो अप्शन डी आव दं हाजो। बिनि एन्सारा मा जागोन? अप्शन बी गुवाहाटी। नैथि सोंनायाव दं The last independence Ahom king was? उदांस्रिनि जोबथा आहम राजाया जाबाय उदांस्रिनि जोबथा आहम राजाया सोरमोन? आहम सुबुंफोरनि जोबथा राजाया सोरमोन होननानै बेवहाय सोंदों। ओमफ्राय बेयाव सोर सोर दङ? अप्शन ए पुरन्दर सिंह, अप्शन बी कमलेश्वर सिंह, अप्शन सी चन्द्रकान्त सिंह, अप्शन डी परमतार सिंह। बेनो सोर जागोन? अप्शन ए पुरन्दर सिंह। दाना थामथि सोंनायाव दं Who was the progenitor of Koch? कच रायजोनि राजथावनिया बबेयावमोन होनना सोंदों। बेवहाय होनदों हरियाना मण्डल, बिरपाला, नरनारायण, चिलाराय। बेना बबे अपसना जागोन? अप्शन ए हरिया मण्डल। दाना दङ अप्शन 4 The Ahom Sabha was formed by the आहम सभाखौ सोर दानायमोन? जगन्नाथ बरुवा, नवीन चन्द्र बरदলৈ, अप्शन सी पद्मनाथ गहेन बरुवा, अप्शन डी मानिक चन्द्र बरुवा। बेखौ सोर जादोंमोन? दा आहम सभा वाज फर्मेड बाय आहम सभाखौ सोर दानायमोन? मानिक चन्द्र बरुवाया दादोंमोन। ओमफ्राय बिनि एन्सारा मा जागोन? अप्शन डी। सादिनी वाज द लास्ट क्वीन अफ सादानि जोबथा रानिया सोरमोन? सादानि जोबथा रानिया सोरमोन? सादानिनि जोबथा रानिया सोरमोन? बबेमोन? मा रानिमोन बियो? अप्शन ए कच, अप्शन बी आहम, अप्शन सी मौर्यान, अप्शन डी सुतिया। बे मामोन? अप्शन डी सुतिया। 1000 fakes was under आहमफोरनि सोमोन्दै होनदों। बेवहाय मा होनदों? 1000 फेकआ सोरनि सिङाव दंमोन? सोरनि सिङाव दंमोन? अप्शन ए दङ बरा, अप्शन बी दं हाजरिका, अप्शन सी बुकन एन्ड अप्शन डी मा दं? सैकिया। बे मा जागोन? अप्शन बी हाजरिका। बेबायदिनो अप्शन ए बराना बेसेबां दंमोन? 20 दंमोन। आरो अप्शन सी पुकनना बेसेबां दंमोन? बेखौ नोंसोर नायदो। आरो अप्शन डी बेखौबो नायनानै कमेन्ट खालाम। सैकियाना बेसेबां दंमोन? अप्शन डी सी हु रिबिल्ड द कामाख्या टेम्पल? कच रायजोनि राजथावनिया बबेयावमोन? हु रिबिल्ड द कामाख्या टेम्पल? कामाख्या टेम्पलखौ सोर बानायदोंमोन? नरनारायण, नरकासुरा, सुकापा एन्ड रुद्र सिंह। बेखौ सोर बानायदोंमोन? हु रिबिल्ड द कामाख्या टेम्पल? नरनारायणआ गोदानै बाहायफिनदोंमोन। The god of learning of the Ahom is known as? The god of learning खौ मिथियो। The god of learning of Ahom is known as? आहमफोरनि मोदायखौ मा होननानै मिथियोमोन? फाराग। अप्शन ए प्राग, अप्शन बी भाई, अप्शन सी जसिंपा, अप्शन डी लेंडन। अप्शन माया जागोन बेना? अप्शन सी जयसिंह। बिनि उनाव दङ 9 नाम्बार सोंनायाव मा सोंदों? एप्रक्सिमेटलि व्हाट इज द एरिया अफ काजिरङा नेशनेल पार्क? काजिरङा नेशनेल पार्कआ बेसेबां एबा माबायदि गोसारनानै दं? काजिरङा नेशनेल पार्कआ गोसारनानै दङ। अप्शन ए दं 500 स्कुवेर किल'मिटार, अप्शन बी 320 स्कुवेर किल'मिटार, अप्शन सी 390 स्कुवेर किल'मिटार, अप्शन डी 430 स्कुवेर किल'मिटार। बे मा जागोन? अप्शन डी जागोन बेयो 430 स्कुवेर किल'मिटार। बेबायदिनो अप्शन जिआव मा सोंदों? इन विच नेशनेल पार्क वाइल्डलाइफ सेंक्सुरी डज द राइनो पपुलेशन डेन्सिटी रिच इन द इट्स हाइस्ट पॉइंट? बबे हायुङारि नेशनेल पार्क वाइल्डलाइफ सेंक्सुरीआव गान्दानि सुबुं अनजिमानि रोजाथिया जौसिन बिन्दोसिम सौहैयो? रोजाथिया जौसिन बिन्दोसिम माने बांसिनै दङ। माया होनदों? अप्शन ए दङ काजिरङा, अप्शन बी दं नामेरि, अप्शन सी दं मानास आरो अप्शन डी मा दं? पबितरा। ओमफ्राय बे जोंहा मिथिखायो, बयबो मिथिखागोन। गान्दाया बबेयाव बांसिनै दङ? गान्दाया बबेहाय बांसिनै दङ? काजिरङा। होनबा बे मा जागोन? अप्शन ए। नेक्स्ट 10 नाम्बार सोंथियाव मा दं? Where does the state of Assam have the highest concentration of forests?
आसाम हादराव बबेहाय बयनिख्रुइ बांसिन हाग्रामा दं? बबेहाय दं? अप्शन ए दङ डिमा हासाव डिस्ट्रिक्ट, अप्शन बी दं गवालपारा डिस्ट्रिक्ट, अप्शन डी दं धुबरी डिस्ट्रिक्ट आरो अप्शन डी दङ कार्बि आंलं डिस्ट्रिक्ट। होमबा बेयो बबेया जागोन? अप्शन डी कार्बि आंलं डिस्ट्रिक्ट। बेबायदिनो जिसे सोंथियाव मा सोंदों? Which district is the home to the पानी दिहिं bird sanctuary? माने बबे जिल्लायाव पानी दिहिं bird sanctuary दं होनदों। बेयो मा जागोन? धेमाजि, अप्शन ए, अप्शन बी जरहाट, अप्शन सी गलाघाट एन्ड अप्शन डी शिबसागर। होमबा बिनि फिननाया मा जागोन? अप्शन डी शिबसागर। 13 नम्बर सोंथि दाना in the which year was गपिनाथ बरदलै arrested for participating in the freedom movement? मा सोंदों बेवहाय? उदांस्रिनि सोमावसारनायाव बाहागो लानायनि थाखाय बबे बोसोराव गपिनाथ बरदलैखौ खानाय जादोंमोन होनना बुंदों। बबेयाव खानाय जादोंमोन? बेयाव दङ अप्शन ए 1992, अप्शन बी 1915, अप्शन सी 1918, अप्शन डी 1920। होनबा बेयो मा जागोन? अप्शन ए 1922 मायथाइयाव। दाना दङ 14 नम्बर सोंनाय apart from Assamese which other language from the state is included in the 8th schedule of the Indian Constitution? असमियानि अनगायै रायजोनि बबे गुबुन रावा भारतारि संबिजिरनि 8थि फारियाव सोदेरजानाय? बेयाव दं अप्शन ए मिसिं, अप्शन बी राभा, अप्शन सी बड' आरो अप्शन डी मा दं? तिवा। होमबा बिनि फिननाया मा जागोन? नोंथांमोना बयबो मिथिखाबाय जानांगौ अप्शन सी जागोन बिनि फिननाया बड'। दाना फैदो 15थि सोंनायाव मा दङ? When did the फुलगुरि uprising occurred? फुलगुरि बिग्रायनाया माब्ला जादोंमोन? बेयाव दं अप्शन ए 1861, अप्शन बी 1848, अप्शन सी 1869 आरो अप्शन डी 1852। बेयाव बबे मोनसेया जागोन? अप्शन ए, अप्शन बी, अप्शन सी, अप्शन डी। बबेया जागोन बेवहाय? अप्शन ए। मा दङ? 1861। फुलगुरि अपराइजिं, फुलगुरि बिग्रायनाया माब्ला जादोंमोन? 1861 मायथाइयाव जादोंमोन। दाना कुइसन नम्बर 16 मा दं? When was the historic Assam Accord signed? जारिमिनारि आसाम गोरोबथाया माब्ला जादोंमोन होननायाव बुंदों। माब्ला जादोंमोन? अप्शन ए 26 जानुवारि 1986, अप्शन बी 15 आगष्ट 1986, अप्शन सी 15 आगष्ट 1990, अप्शन डी 15 आगष्ट 1985। बेना बबे अप्शना जागोन? अप्शन डी 15 आगष्ट 1985 मायथाइयाव जादोंमोन। दाना मा दङ? 11 नम्बरनि सोंथियाव मा दं? Which Assam district was declared as the first tobacco free district? बेवहाय मा सोंनाय जादों? बबे आसामनि जिल्लाखौ गिबिसिन थांखु गैयै जिल्ला महरै फोसावनाय जादोंमोन? अप्शन ए दं करिमगन्ज, अप्शन बी दं कामरुप मेट्र', अप्शन सी दङ गलाघाट एन्ड अप्शन डी दङ जरहाट। होमब्ला बेनि गुबै सोंनायनि फिननाया मा जागोन? जरहाट।